दिनै अख्रां गंसे जिथुनाखि आंनि सावथुन दिनै प्रिमियार श' देखाय जाबाय मा फोरमायनो सानो मा बुंनो सानो बेनि गेजेरजों गिबियावनो खौरांगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय दा दिनै जानाखि आंनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनजों दिहुनजानाय अख्रां गंसे सावथुन बे अख्रां गंसे सावथुना दिनै बेखेवजेननाय जाबाय बेवहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं बाथाबारियाव बेखेवनाय जादों गोबां रायजो राजाफोर दङ आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्रायबो दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो आर्टिस्टफोर नोंथांमोननो नांगौबा बे सावथुनखौ देखायनोब्ला नोंथांमोना कन्टेक्टबो खालामनो हागोन बेखौ आं खावलायबाय आरोखि रायजो राजाफोरखौ आरो मा खावलायबावगोन रायजो राजाफोरखौ आङो बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना जोंनि बर' सावथुनखौ अनसाय नोंथांमोनखौ आं जेब्लाबो खावलायगोन नोंथांमोन अनसायोब्लासो जोङो जोंनि सावथुन मुलुगाबो थांना थागोन बे सावथुन मुलुगनि गेजेरजोंबो गोबां सुबुंफ्रा माने एंगेज जाना थानो हायो बेबो मोनसे पार्ट टाइम जब बायदि आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो बेनिखायनो जोंनि सावथुन मुलुगखौ फोथांनोब्ला रायजो राजाफ्रा पार्टिकुलार रायजो राजाफ्रा अनसायनांगोन आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो अनसायनांगोन गोबां आर्टिस्टफ्राबो फ्राय आर्टिस्टफोरखौबो जों नुयो फाव खालामबाबो गावबा गावनि माने मुभिफोरखौल' नायो गुबुन मुभिफोरखौ नायनो नागिरा नाथाय जों नायनांगौ इन्टेलेक्सुयेलफ्राबो नायनांगौ पार्टिकुलारलि आङो नैबे अख्रां गंसे सावथुनखौ आङो सबखौबो नायजानो लुबैगोन मानोना बेवहाय माखासे मटिभेसनेल इडुकेसनेल माने मेसेज दङ जे जोंनि जायफोर माने गैजारोङैनि फिसाफोर दिनै बिथांमोना माबायदि गिदिर लेखा फरायनायनि सिमां नुयो आरो बिथांमोननि सिमाङा बोरै जाफुंगोन बे मेसेजखौ लानानै आं बे सावथुनखौ लिरनाय जादों बेनिखायनो आं बयखौबो खावलायनाय जादों जाहाथे नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायो नोंथांनि नैबे फिल्मनि माखासे टिम मेम्बारफोरखौ मा बेखौनो आं बुंगोन जे दिनै जोंनि बे अख्रां गंसे सावथुनाव जायफोर बिथांमोना फाव खालामदों आरो बेवहाय थुलुंगा होनाय गोबां जाय बिथांमोनखौ जोङो मोखाङाव नुवा नाथाय सिङाव थानानै गोबां थुलुंगा होयो बिथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरगोन बिथांमोना थोजासे हाजासे खस्थ' खालामदों जायनि जाहोनाव बे सावथुनखौ जोङो 12 दिननि गेजेरावनो जों दिहुननो हादों आरो 12 दिननि गेजेराव दिहुननाय सावथुना माबायदि जायो नोंथांमोना रायजो राजाफोरनिफ्रायनो मोनथिखागोन जिहेथु दिनै सावथुना अपेनिंबो जाबाय आरो रायजो राजाफोरनिफ्रायनो नोंथांमोना बे मेसेजखौ मोनगोन बेनिखायनो आङो स्पेसियेलि गासै टिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय सिगाङावनो आङो खौरांगिरिफोरखौ खुलुमनाय जासिहरग्रोयो दिनैथ' जोंना अख्रां गंसेनि प्रिमियार श' जागासिनो दङ आरो बेयावहाय आङो जेबायदि रल मोनदों आदाया मैथाया जेबायदि जोंनो बोसोन होदों जेबायदि गाव सुजुदों बेयाव जेबायदि आं रल मोनदों बेयाव आं थारैनो सासे गोरिब न'खरनि फिसाजो आरो बेयाव आङो लेखा फरायो सासे माने आं एथबांबो खोन्थाजोबनो थांला जाय रायजो राजाफ्रा सोरबा सोरबा नायाखैबो जानो हागौ नालाय माने फरायनो गोसो जायो खिन्थु थाखा फैसा गैया बेफोरबायदि आंखालनि माने माखासे बेयाव रल दङ गोरिब न'खरनि एसे दुखुथियाफोरनि बेफोरबायदि रलखौ मोनदों आरो आङो माने बेफोरबायदि रलखौ मोननानै आं थारैनो गोसोखौबो दुखु मोनदों माने होनबा जोंनि गासिबो बर'फ्रा सोरबा माने सुबुंफ्रानो आरो बर'फोरल' नङा गासिबो सुबुंफ्रानो सोरबा बेबायदि आंखालाव दं नालाय बेफोरबायदिखौहाय मेसेज होदों आरो आदा मैथाया बेनिखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों बेबायदि रलखौ मोननानै आरो नैबे फिल्मखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ माबायदि खावलायनो गोसो जायो आङो बिराद नायजानो लुगैदों मानो होनबा बिराद मोजां मुभि बियो सावथुन माने आंनो एक्साइटेड जादों बेखौ नायनो थाखाय माने टेकनिशियान माखासे बाजेटनि बायदि खमबाबो बिराद मोजां जादों बे फिल्मा आं बेखौ होनो आरो